दिनै आंनि आदारजों सोर हाबावनो आरोना बिराद गोबावनि उनाव जानाय बायदि मोनबाय आङो सनाफोर नायदो अमा बेदर टमेट' आरो आलु आरोना बिदिनो जानो लुगैदों बिदिनो संदों फाजाथारबो नङा ग्रेभिबो नङा एकदम टमेट'जों सिदोमा लोगोसे दङ दालि ओंखाम आरो ओरैहाय दङ सबाय बिमाजों आलु भाजा आरोना जाबा जाबाय जायाबा गैया नैबेनो आंना दिनै आरोना ओमफ्राय नोंथांमोननि भिडिअ ओमफ्राय मा होनो मुभि एक्सप्लेनेसन नायनानै गाबगुलायबाय आङो मोखांखौ देखायनो हाथ'ला आरोना मैदेर रथ' रथ' गलायो गगा मोनसोलायबाय नङाबा नै सान्दुं थिं थिंसो ओमफ्राय बिदिनो समाया 12ता जालायनोसै आरोना ओमफ्राय आरो माथो मोखां नायबावनो होननाय बायदि खुननानै लाबायानो नायदो आलुआ हफासे बेदरा बारा गैया दे सनाफोर बारा लायाखै आङो ओरै आलुआनो हफासे आरोना एसे लाजोबबाय गासिबो थुमनानै लानोसै आरो माथोबाव जाला जालि उखैना थानो हाला आरोना नैबेखौ नुनायजों जाबजों खुलुमबाय सनाफोर आंनि जबाननिव्लग इउटुब थामखौ फैनखौ बरबावबाय सय माजेव फगवाननाय महर लानो सनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोर मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामखागोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बिखुङाव थफ्ला दिनै आंना बारा थिग नङा सान्दुं गोसा ओरैबादि माने सनाफोर थाब ब्लग्स बानायनाय दहाय जानायाव एसे देखायबाय आङो ओमफ्राय दा इन्ट्र मारिलायबाय 2ता बाजियाव माने फिसालाखौ स्कुलाव लायनो ओंखारबाय आरोना बिफाया गामियाव थांदों अमा बेदर फुङाव बायना होलांनानै फिसालाखौ स्कुलाव दोननानैहाय थांदों आरोना आंखौ एसे खामानि मावहोनानैहाय ओमफ्राय जोंहा दा उन्दुदोंमोन माने सासे सुबुङा ओमफ्राय बाबाय आङो सिखारबायबो फिसालाखौ सिदा लायनानै फैग्रोनोसै आङो ओमफ्राय आरो गरमाबोथ' साधारन नङा बेनिफ्राय बायैया बेसे गोबाव जाबाय आरो गेन्द्रि फेन्द्रि जानानै थाबायनांगौबो एसे खस्थ' मोनो दाना बोरैबा मोनो आरोना लर बिखाया दोरफो मोनबायानो नै गरमाव आरो थाबायनाय बानानै जेने थेने स्कुटि सालायबा थेवबो सिुब मोनहैयो ओमफ्राय दा नायदो अबस्था आरोना थैदो ओमफ्राय दानाबा ब्रह्मपुत्रखौ बारनांगौआ नै बेसेबांबा गोलावखा आरोना बे दैयाबो थाबखौनो राननो रोङा जा मैला गोसोमखा दैया हरे कृष्ण लैहोर थाबायनानै थांसै फैसा बासायथोंसै रिक्सा भारा होनबाय रिक्सा भारानि जायगायाव जाग्रा लोंग्रायासो बांसिन खारबाय बिनि बदल रिक्साजों फ्लिक थांबा 10 ताकानि गगौमोन रिक्साजों फ्लिक नालागे आथिं फैबाय 20 ताका 40 ताका गारना फैबाय 20 ताकानि स्टिं नै ओमफ्राय 20 ताकानि मा होनो इयो नामा मेंग'नि बेखौथ' बिमानोबो नांगौ सुइंखौ बिमायाबो जा मोजां मोनो आरो आसोल हे भगबान दैनि थाखाय दैजों फैयासै एसे लामा गोलावजोंसो फैबावलायबाय आरोना जोङो नैबेना जुथाया सिगोन ना नङाबा आंहाथ' जेबो नङा बिफानि हावै सेन्देलमोन बिफा बायनाया गोरलै नुयो बुस्थुखौ ओमफ्राय गोलाव बियो गिदिरानोलाय ओमफ्राय गोरलै नुयो कालारा नोंबो ओंखायनोथ' थांबो रोंबावलासो मा बुस्थु ओमफ्राय बे आब' मा बियो पेटिकट बाच्चा पेटिकटनि बाच्चा भगबान खिनो हाबावगोनलै जोङो खिनायखौ बाद हो न'नि जि जोमासो बेखायनोथ' बबाव ट्रेप हाबगोन नायफारसो एले सालायगौदो खिरखिया मारिया जोंनि न'नि खोरखि मारि थां इ लान्जायखौल' नुहुरबाय पात्ता मोनासै दाबो दंबावो लान्जाया इनै गिसे उफ इफाले अल्प फेनाल दिया दानो हयले आइदै गिसं बेबायदि हालोदावनो फिसालानि दुगैनाय ओंखाम जानाय आंनि जि सुनाय बेफोर खामानियासो थाबथाजोब्बाय आरोना गिनानैनो नै दासो जोबस्रांबाय थैगोनसो फायखानायावनो हासुहैनो गिबाय आरोना आब' हासुहैनायावसो माम्बार थांनानै आंबो एकदम हारपिक बथलखौ सिन्थायनो बादावलायलांबायहाय गोदाव सोरावनो आरोना बे बुस्थुखौ माबायदि जायो नङा होमबा सनाफोर खनसे नुदावदोंबाथाय नुसि मोनबाय थायो माबा मोनसे दुरुंबाबो बेखौनो सानगोन माबा टायार गोलैनानै दंबाबो लामाफ्राव बेखौनो बादावलाबायगोन आरोना नुदावदोंबाथाय गैखाला बादावखाबाय आंना आखला बिदि आरोना आरो आंल' नङा बयबोआनो खिथाखायो बेनिफ्राय अके बेफोर थांबाय आंनि हालोद जोंनि हालोदा मेन टपिकआ बेसो आरोना सनाफोर आजिखालि मा सोलिलायखो बोलाबानो बोखोबानो मबाइल फैलाबानो मबाइल बोखोबानो मबाइल नायबानो
आदा जेम्सनि हाबानि आरो दावरावनि सोमोन्दैल' नङा होमबा जा नायो आंबो गोदान फ्रायानो दा बिसिनि धामाकेदार भिडिअ'ल' नङा होमबा फेसबुकनिफ्राय फैदों होनना बुङो फेसबुकआवबा सोर भाइरेल खालामजेनखो आंथ' फेसबुकआ इउज खालामनाया जि गोबाव जाबाय दाख्लै मालाबा खालामनायानो ओमफ्राय दाख्लैयो बैसागु बोथोराव स्पेसआ आंना बिराद बुरजा जादोंमोन भिडिअ बुरजा खालामदोंमोन ना थ' माखासे एप्सफोरखौबो दानबाय माखासे माबा माबि खालि खालामबाय सेटिं खालामनानै फेसबुक दानथ'लायनानै दोनजोबनायसो आरोना ओमफ्राय आपल'ड खालामखांनानैसो माखासे भिडिअसफोरखौ पुरा डिलिट खालामजोबनानैसो नै दा मबाइला सान्थि आरोना आंना बेनिफ्रायहाय इउटुबाव फैबाय नालाय जोंबो नुबाय ओमफ्राय आंनि मेन साननाया जाहैबाय मा आंनि गोसोआव सानखांफैनाय आरोना दालाय आदा जेम्सआ बुजाया मालायफोरखौहाय सोरनिबा भाइरेल भिडिअ बिराद भाइरेल जालाबायदोंबाथाय दालाय बुजाया मा नांगौ नोंसोरदों मा नागिरदों मानो इसेबां भाइरेल खालामबाय थादों मा दरखार जादों जेसेखि दाख्लै फैसालिखौ बुंनाया थ' दा आदा जेम्सखौ सोर मा बुंबावनो बेस्रा गावनियासो बांसिन भाइरेल जानाय बायदि मोनलायलांबाय आङो दा सोरखौ सोर मा बुंबावनो बिथाङा आरोना आदा जेम्सआ अननो ओंखारबाय आं मानसिखौनो मा नागिरदों मा नांगौ मा एन्सार नागिरदों होनथोंसै बेस्रा दा गावखौबो आरोना गावनि जिबनाव जानायखौबो ओमफ्राय आरो दाख्लै बावैसो जोंहा आदाया एमजे फंबाय आरो प्रिति बिनानावखौबो दालाय बुजायबाय थायाखैमोन ससियेल मिडियायाव नोंसोरो गावखौनो गाव मोजां साबित खालामनो नाजानानै जेबो लाब गैया होननानैहाय बिसिनि खेथ्रआवथ' गावसोरनो एसे माने पस्ट खालामबायनानै भिडिअ बानायबायनानै जोंनो मिथिहोनानैसो बांसिन भाइरेल जादों नङा होमबा खिन्थु नैबे दा आदा जेम्सनिया गाव पस्ट होनानै लायाखैबाबो गाव भाइरेल खालामनानै लायाखैबाबो गावनि बे हाबानि भिडिअ होबाय थानायनि गेजेरजोंनो बोरैबा बेफोरबायदि बाथ्राया ओंखारलांनाय बायदि मोनबाय आङो जोंथ' बिराद हाबानि खामानि मावबाय दिनै हाबानि बिदि खालामबाय होननाय भिडिअ नुबाय थानो मोन्दोंना आदा जेम्सनि चेनेलावहाय आरो लोगोसेनो दिनै आसान बायबाय दिनै माबा सना माला बायबाय दिनै दख'ना बायबाय दिनै इसिबां लाखनि सेन्देल बायबाय बेफोरबायदि दालाय बायदि भिडिअ नुबाय थायाखै गावनियावनो मालाय मोनफा बिदि भिडिअ बानायबाय होबाय थाखादोंना थ' थिग बेहायबो आरो नै फिथिकटनि भाइरेल ओंखारनाया बे थांलायबाय दे बेबो निमाहा बिलायलायबाय फान हिसाबैसो लादोंमोन बानायदोंमोन खोथिया मायदि बारायलांगोन बेखौ मिन्थियाखैमोन होननानै आं बेखौबो इउटुबावसो नुदों फेसबुकाव मिन्थिया लेनदेन गैया बेखौबो बेनिफ्रायहाय मा होनो नै दा हाबायानो दासो जाफुदों हाबायानो दासो जादों बेहायबो आयौ माबायदि दावराव संसारनि स्टार्टिङावनो एसे गोरबोर खालामना होबाय आरोना ससियेल मिडियाया जेरैफ्रा गोबां भिडिअ बानायदों ओमफ्राय थिग बिदिनो कमेन्टफ्रा बायदि फैदों आंथ' बेमारा दंखायोआनो सनाफोर कमेन्टआव थांनाया थ' आदा जेम्सनि भिडिअआवबो जाबायदि कमेन्ट फैदों सासे मा रामसियारि ना मा सोरबा भिडिअबो होनाय नुदों आङो बेनि कमेन्टखौ आंबो नायदों आरोना बे माने मोनसेल' कमेन्ट होननानै सिरि थाया सोरबा माबा बुंदोंबा कंग्रेचुलेसन होदोंबा बा मोजां जाबाय होनना बुंदोंबा बियो कमेन्टआव लिरना होथारो आरोना हाबा जाखांनायसो जोंनि गामि खाथिनिसो बिदिसो प्राइभेटआव मावथ'नानै दङ आरि होननानै आसुरित आरोना बियो एक्सुवेलि जादोंबा जादों मोनसे कमेन्ट होनानै थांदोंना बियो खिन्थु मानो इसिबां कमेन्टखौ बारे होदोंथाय जानो हागौ बियो आदा जेम्सनि एसे दुसमोन नामाथाय नङाबा बेनि बाजैनि एसे दुसमोन नामाथाय जों मोनथिला आरोना आं आसुरित मोन्दों ओमफ्राय बेनि कमेन्टखौ हाबनाय नागिरफ्लांबाय थाबाय बेमारा दं नालाय आरो बे मानसिया कमेन्ट होबावदों नामा बाट सोरनिबा कमेन्टआव हाबबानो बिनिखौ नुयो आरोना ओरैबायदि मानो इसिबां गोसो होनानै बिदि कमेन्टखौ होसारदोंथाय बियो हाबा जादोंबा जादों जेबो नङाना आदा जेम्सआबोथ' गावहाबो सिगाङाव भाइरेल जाखांनाय नङा होमबा गेमस्रिजोंहाय आरो दा जेनेबा बाजैयाबो हाबा जाखांनाय डाइभर्सिबाबोथ' माथो जाखो नङा होमबा आरो नङाबाथ' नङा दा गावसिनि खुगाजोंथ' जों दागा मागा जेबो खोनायाखै जों दा गावसिनि खुगानिफ्राय बेखौल'सो खोनादों जे मालाय बाजैयाबो मोजां संसार जालांनो हाथों बेखौसो बुंदों गोबांनि हाबा जाहैग्राफोरनि भिडिअफ्राव नङा होमबा सोरबाफोर बेनिफ्राय आदा जेम्सआबो मालाय डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हानानै गोग्गानाय मोन्दों गोग्गादों होननानैसो बुंदों ओमफ्राय बिदियावबो सासे सुबुंनि कमेन्टखौ मोनबावलायबायहाय आङो जों बयबो मिथिबाय नोंनि हिन्जावा पिएइचडि डिग्रि लानाय बिदि होननानै नों खालि डक्टरेट बारे बुंबाय थानानै गावखौनो जाम्बा फरायसो होबाय होननानैबो कमेन्ट मोनबावलायबायहाय आङो जेरैबो जाला ना आंहा डक्टरेटखौ डक्टरेट होनाबा बेनि कमेन्टखौ आङो बबेयाव मोन्दोंमोनथाय सोरनिबा बिदिनो दा भिडिअ होलांबाय थानायावनो मोन्दोंमोन आरोना स्क्रिनशटबो मारिनानै लादोंमोन आङो माने एसे आनकमन आंनि दिमागाव नांनाय कमेन्टफोरखौ एसे बारा स्क्रिनशट मारिनानै लाग्रोगारो आंनाबो बेमारा आलदासो आरोना
ओमफ्राय आरो जों दा माथो इलुला बुंबावनो दा गावसोर मा आपडेट होयो जों बेखौसो नेनोसै नङा होमबा भिडिअखौथ' नायखायोआनो बेनिफ्रायहाय बेखौल'सो जोङो दा गोदान कापल्स हाबा जानाय नुनाय भिडिअ नुबाय थानाय हिसाबै जों बिसोरखौ कंग्रेचुलेसन होनांगोन आरो गोजोनै संसार जालांनो हाथों बेखौल'सो जोङो माने आर'ज गाबनानै होनो हागोन बाखिथ' माथो होनबावनो आरोना गावसोरनो गोरों गोराखा जे बैसो खम बैसोआवथ' हाबा जानाय नङा लायो जेनेबा डाइभर्सिबाबो भाइरेल जाखानायबाबो मालाय गावसोर सानखा हखा लालायनानै संसार जानो आवगायनायखौ जों नों आंहा जेबो बेखौ माने जाला माला बुंनानै जेबो लाब गैया नङा होमबा सुनाफोर बेनिफ्राय आंना मोनसे आनकमन कमेन्टखौसो आं मोनबावदों आरोना बिथांमोननि सोमोन्दैहाय डिभर्सिथ' होनखादोंआनो बेवहाय आरो बेखौ अनलि वान कमेन्टल' मोनदों आङो बाट आं स्क्रिनशट खालामनानै लानो रोङाखै ओरैबायदि आरोना माने नोंगौ बिनि हिन्जाव हाबा जाखानायसो सिगांनि हौवायाबो डिफेन्सआव मावोमोन बिदि होनलायनाय आरोना दा एला नोंगौना नोङा बेनि सोमोन्दैथ' रावनियावबो जेबो भिडिअबो नुनाय मोनथ'वाखै आङो आगोलनि हौवानि सोमोन्दै बाट बे मोनसे कमेन्टखौ आं मोनदों आरोना मा फाग्लि आंबो स्क्रिनशट लानो रोङाखै दा रायजानांगौबाबो मावनो नोंलाय हारसिं बखिलाबायनाय होननानैसो रायजासिगोन सोरजोंबा स्क्रिनशट लादोंबा कमेन्ट नुनायखौसो होनदों नालाय आङो बेखौ देखायना होनो हागौमोन आरोना बाट आंनाव दा गैया ओमफ्राय नंगौ सोरनिबा संसार जानाया स्टार्टिंनिफ्रायनो एसे गोरबोर जायो आरो सोरनियाबा स्टार्टिंआव मोजां ओमफ्राय ससे आद्रा थांनानै एसे गोरबोर जायो बियो लास्टआव थाङै मा जाहैयो थिखिलायनो हायि जाहैयो आरोना एकदम बिराद गोथौसिम सौहैयो जायनि थाखाय आलदा जुदा जानाय जायो जुदि डाइभर्स जादोंबाबो आलदा जुदा बिदि जादोंबाबो जेबो नङा चान्स थाखायो मानसिनावहाय सेकेन्ड चान्स नाय थायो थार्ड चान्स फर्थ चान्स थालायलाङो आरो सेकेन्ड चान्सआलाय आरो माथो नङा होमबा मिलायलायथाराबा जाथावना नंथाराखैबा बे आलदा जुदा जालायो नङा होमबा बाट बिदि होननानै गोदोनानै थानांगौ बेथ' नङा मालाय गावनो स्पेस होखादों हिन्जाव गोदानानो स्टेजाव गाखोनानैहाय जों दावगोलांनांगौ होननानै बेयो स्टुडेन्टसफोरखौ बा जोंफोरखौ बुजायनायजों लोगोसे गावनि जिबनखौबो देखायनानै लादों गावनि जिबननि सोमोन्दैबो बुंदों होननानै आङो माने बुजिनानै मोन्दों आरोना माने गाव जेखौ एक्सप्रेस खालामनानै मोन्दों बेखौबो बियो बुंनानै लादों खोमा आरोना मेडामा जोंना बे दा हाबा जाखानाय होननानै भाइरेल जाबाय थानाय जुदि नंगौबा गावनि जिबनजों लोब्बा लाखिनानै बे स्पेसखौ होदोंबा जे एकदम आं मिलायनाय मोनथारदों आरोना आरो जुदि नङाबा नङा बियो बयखौबो बा जोंखौबो स्टुडेन्टफोरखौबो बुजायनाय जाबाय आरोना दा आं आंनि साननायखौसो बुंबाय सोनाबाद आरो नुनो मोननाय कमेन्टफोरखौ एसे ज्राव बुंनानै होबाय आङो थ' जाहा थाहा कमेन्टखौ लिरलाबायनो नाङा आरोना आरो जोंनि गामि खाथिनिनोखा मानो मिन्थिया जानो आदा जेम्स मानो लाजिनांगौ बेफोरबायदि लिरलायनानै होबावथारोबा सोर फाग्ला स्क्रिनशट बानायनानै बिनि सोमोन्दै भिडिअ बानाया जानो आनकमन कमेन्ट होनाय मानसिखौ नङा होमबा ओरैनो बांसिन मा होनो डेलि ब्लग्सफोर लाबोनायनिफ्राय भाइरेल भिडिअफोर लाबोग्राफ्रासो खथ' बांसिन आरो बिसोरनियासो भिउसफ्रा बुरजा फैयो ओंखायनो आजिखालि भाइरेल भिडिअल'सो नागिरो भाइरेल बुस्थुल'सो नागिरो आनकमन बुस्थुल'सो नागिरो ओमफ्राय बिदिनो सोरनिबा कमेन्टजोंनो मा बुस्थुआ भाइरेल जालाङो खुनु हमनो हाया नङा होमबा दाथ' बिनि कमेन्टखौ आङो बे सोरबा रामसियारिनि कमेन्टखौथ' बुहुत मोन्दों आङो आरो सोरबा बेखौ लानोबो बुहुत भिडिअ बानायबाय आरोथ' फेसबुकाव मा जागासिनो आंथ' बेखौ मोनथिबावासो आरोना थ' इउटुबाव बेखिनि सोलिगासिनो नङा होमबा सोरबा आंनि भिडिअ नायगिरिफ्रा भाइरेल भिडिअ नायाना नोंनि भिडिअनि गेजेरजोंनो मिन्थिबाय बाजै नोंनि भिडिअनि गेजेरजों मिन्थिबाय आब' होननानै बुंलायलायो आरो एसे टाइम मोननायावनो आब' एसे टाइम मोननायावनो बाजै नोंनि भिडिअखौ नायबाय इन्टारेस्टिंथार बिराद इन्टारेस्टिं मोनदों होननानै लिरलायलायो कमेन्टफोरखौ ओंखायनो आंबो एसे निउस टाइपनि खिथाना होबाय आरोना गोजान जायगायाव खामानि मावनो थाहैनाय दङ सोरबा मुम्बाइआव सोरबा मेघालयआव सोरबा बेंगालराव नङा होमबा आगैमोना जोंहा थ' एसे फोरमायना होबाय आङो नोंथांमोना खामानि मावनायनि गेजेरजोंनो नायनो सोलाबाबो जानो हागौ नालाय सर्टकाट खालामनानै खिथाना होबाय आङो नैबे सोलिगासिनो दङ आरोना दा इन्टारनेटआवहाय जोंनि बर'आवहाय दा ओमफ्राय ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो फिसाजोंनो एसे लावहैनोसै थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय